खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोंथ'लायो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जालायबाय जेरावबो रिपाब्लिक डेनि गिदिंनो मोनासै नालाय, न'आवनो दसे भिडिअ लालायबाय आरोना लोगोफोर। बयनिसिमबो रिपाब्लिक डेनि हेपि रिपाब्लिक डे। दिनै बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। बिदिब्ला थुदो, आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो, माखौथो नायबाय थाखो? थुदो आंजों लोगोसे। एबार गार्डेनाव थांनोसै, गार्डेनाव। लोगोफोर, जोंहा दिनै आबै आबौआ बहाबा थांदो आरोना। हाबायावसो थांखो ना स्कुलफोरावसो बहाबा मिटिंफोरावसो थांखो। दिनै रिपाब्लिक डेनि स्कुलफोराव बहाबा अनार 200था पिस, माने मोननै खादा मोननै लानानै थांदो आरोना। स्कुलफोरावसो हैगोन ना हाबायावसो हैगोन। हाबा दङमोन आबैनि फंबायनि फिसालानि, केन्सेल जाबाय होनदोंमोन हाबाया। टेनसन जादोंमोन मैया, इमारजेन्सि मारै केन्सेल जाखो खबर लानो थांदोंमोन आबैमोना। ओमफ्राय केन्सेल खालामासै नामा, जाफिनबाय नामा, बेयावसो लांदो नामा, जोंथ' मिथिला दा बहा थांखो। लांदो आरोना जायखिजाया 200 पिस अनार, माने दालिम लांदो आरोना। नै जोंहा आबैया बिबारखौ खानानै गैला खालामजोबखाबाय, सेस मोनसेबो गैला। जि दुखु नाङो आङो, बिबारखौ नायनो मोजां मोनथारोमोन। आबैया खानोनो अनथारा, दालिया बिबारखौ नायनोसो मोजां मोनो, बेलेग बिबारखौ बावबानो जायो। फुजायाव फुङावनो सानफ्रोमबो बे बिबार दालियाखौल' खायो आरोना। गैलानो, रहायलांनायासो दोङो आरोना, मोनसेबो गैला। एनै खाजोब्बाय सेस। एबार बारफिननो नागिरदो र', दासो खिलिहांदो इफोरो बारबासो जासिगोन आरोना। मासे मोजांमोन नैबे बिबारा, गंलांबायसो। अह' सियाराबो दहाय आबौ जिरायनाया इयावनो थाबाय माथो। नै लाफा फुला मासे बरिया बरिया। आंथ' लाफाखौ मैद्रुसो जानो लुगैथारबाय। मासे लाफा जाजागोन खोमा इयो, लाफा बिबार आरोना इयो। जि बरिया बरिया बारगोन। मा मा कालार बारगोनथाय।